ओमफ्राय नै दायो जोंनि न'आव मा जादों रायजोनि लोगोफोर जोंनि न'आव मा जानो नागिरदों मिन्थिनो लुगैदोंबा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांनानै होदो अननानै नैया जोंनाव मानि थाखाय डेक'रेसन साजायदों बेखौ मिन्थिनो लुगैदोंबा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांना होदो लोगोफोर होमबानो फारि फारि मिन्थिलांजोबगोन जोंनि न'आव मा जानो थांगासिनो मा मावदों नोंसोरलाय मा खालामनो नागिरदों मा खालामनो नागिरदों जानो नागिरदों नामा नोंखौ औवा गनखौ नोङो गाइसमोन आंनि हाबानि पेन्डेल सोंगासिनो नै मालाय आब'आ गस्ला फिसा गाननो नागिरदों नैया बिदि जुमाय बानायगासिनो नै जायाखै दाबो आबै हा जुमाय सावनाया जायाखै दाबो जाथाराखैहाय गोदानबाव बेलाय मा बे सावखांनाय बेखौ सावखांबाय नै ओमफ्राय नैया बिदि मा खालामबाय दं लोंदोना साखिदो नैया गयबो खावगासिनो ओमफ्राय साखिदोंबो ओमफ्राय नैया बिथिंबो सासे जानगासिनो ओमफ्राय सासेया नेगासिनो गिलानसेल' नामा दाबो लोंग्रा बारा गैखाया खोमा ना आंना गोसोथोनाया नै मा बेलाय आयो ओइ साफा नुवाखै माथो एक्टरखौलाय मालाय आफाखौ माबो खिफिलायो नै जय आफा बोराइ बाथौखौ खुलुमनानै बारसे बिबारजों आरो बायदि लुबैना हारिनि गोजोनथि अरं बायसा लाखिनो थाखाय नै आबैनि दिनै दुग दिदक रितुमथु पन्चमंगि होनानै दिनै आबैया बुखै गोलैगोन बुखै थिगोन आगोन थिगोन बुखै हरनाया मोजां जागोन बुखै मोजांनि लामाखौ आगोन सुगोन आफा बोराइ बाथौ नोङो अनसायनानै होनांगोन जय आफा बोराइ बाथौ रायजो जानांगोन आलो गोजोनै संसार जानांगोन आरो आलो गोजोनै तू समझा हाँ नहीं तू समझा नहीं दे आजाखौबो नायगोन दे ओमफ्राय दंबावो नो साबेसे दं नायलाय एसे असमात जायो बाथ्राखौ एसे नङा ना मावनाया मावबाय थागोन आदसा मोजां मोजां खिन्थु नोंहा साननाय हनाय खिन्थु जाय खामानिखौ लाबोगोन गुनि गियानि जागोन दै बेयाव बुंदो गुनि गियानि ओमफ्राय बियो ओंख्रि ओंखाम बिखुनजोनि जा बिखुनजोआ नै जोंहा आलासिफोरखौ नेगासिनो दाबो सफैयाखै आलासिफोरखौ नेयै नेयै नै मायाव जिरायना दङ नै आब'आ ओमफ्राय नैथि सासे दङ नैथि सानै दङ नै नेलागासिनो आलासिफोरा दाबो सफैयाखै सफैसिगोन बारा गोजान गैला आंखौ नायनो फैदों दिनैयो नों गाबनो ओंखारगोन ओंखाराखै ओरै फै आंखौ दिनै नोंसोर गाबनो ओंखारदों ओंखाराखै हा गाबनो ओंखारदों आंथ' जि गाबनो ओंखारगासिनो मारै थांबावगोन जादों लोगोफोर खासे दं हाथांगालि दं नों खासे ओइ आरो टुनटु आबौआ नै रागा जोंदों गाबनो ओंखारदों ओंखाराखै मानो ओंखाराखै आंखौ नायनो फैनायखाय सना ओइ बखे हरखो नोंखौलाय जावलिया एसे गोजानाव दंला नुनाय नंला एसां गोजानाव लामाया आयो आबौ आयो गकाइसो सना माइनाव रुपा सनायस्रि माइनावस्रि धनस्रि आयो सना नों आंखौ गारनानै बबाय थानो सम फैबाय थादो बैसाग बोथोरनि समाव आंखौ अराय सम नायनो फैबाय था सना फैगोन दे आबौ सना फैगोन दे आबै जावलिया जानाङा नोङो थगायसुलि जानाङा हौवाजों अराय सम मोजाङै बाला गुदुङाव आगान सुरबाय जानांगोन सानसे समाव बाला गुदुङाव आगान होबाय अराय सम बिखुनजोआ माबा मोनसे बुङोबाबो नोङो मानिना लानांगोन बिहा माबा मोनसे बुंदोंबाबो मानिना लानांगोन हौवाया फिसाया बुंदोंबाबो मानिना लानांगोन बेखौ नोंसोरो फोथायनानै ला आरो रायजो संसारखौ बेबायदिनो जा मोजांखौनो बुंदों आबौआ
सैथो बाथ्रा बुंदो दे आफा बोराइ बाथौ गसाइ सिजु सिबि सिरिबा बाथौ बान्दा बान्दोबा फारि नेगासिनो बिजामादै गोदान नायग्राफ्रा बिखुनजो गोजासो बांसिनानो बिखुनजो गोजा मिथाया जि खामानि मावखानांदों नै लोगोफोर जोंनि आब'आ दै खावगासिनो फिल्टार खालामनाय दैखौ खावगासिनो ओमफ्राय नै दिन बिनानाव सासे दङ ओमफ्रायो लांदां इउटुबार दङ नै लांदां इउटुबार नायलांबाय थाफादो लोगोफोर आलासिफोरखौ नायनोबा आलासिफोराबो फैसिगोन आरोना ओइ आलासिफोर लाबोनाय मेथाइया दे बोरो मिस्टियालाय थफ्ला गोजा थफ्लासो लानांगोनहाय बेनो गोजा सबबो बेनो गोजा मिस्टि गैया बुजिया बोरो माबायालाय गरलायालाय गरला लाबासै नै बिथिं दङ आलासि सेंग्राफोर हौवा गोदान लागोनि बिसोर दायो जौ लोंगासिनो मोनादे मदारु ओमफ्राय नै बिथिं बाहेरावहाय नेमखान्थि बायदियै सनमान लालांनाय हाबाफारिया जागायलांसिगोन ओमफ्राय दायो न'खरनि फरियालफोरखौहाय फार्स्टआवनो दङ नै खैना गोदाननि बिमा बिफा बे जाहैबाय खैना गोदाननि बिमाय बिमानै असे खैनानि बिफानि बिमा असे आबै खैनानि बिफानि बिनानाव बिमानै बिसोर जाहैबाय खैनानि बिबथै बिमादै बिसोरबो बिमाय बिमानै बिसोरबो बिमाय बिमानैयानो मा खारजोबलायनोसै जोंहानि गुमै गोदान जोंहानि मा खारजोबलायो बिसोरलाय ओंखाम जानो जदों नै ओंखाम जानानै लाग्रोनोसै लोगोफोर दसे उनाव लोगो मोनसिगोन र' ओंखाम लोगोफोर आंनि भिडिअसआ बेखिनियानोमोन लाइक होना होदो आरो कमेन्टआव खोन्थाहरदो माबायदि मोनखो आंनि भिडिअसखौ नायनानै दिनैनि थाखाय बाय बाय बे ससेयावनो।